खुलनाय जों स्कुल बन्द जत खालाया जों दरजाराव तानबा जों सिनि मास्टार इनचार्ज सिनि धर्मसा सिनि एरियानि बोसोनो नायखुलनाय सिनि जत स्कुलनो बो अन्य जागा ट्रेन्सफार खालामनाय जों बारे दुखु नाहा तानबा सिनि बोनो तलांगियावै ट्रेन्सफार होया सिनि अमरपुर साइनि सिनि सन्जसा दङ तानबा मास्टार बोनो रेहनिबाय जों कबो Nini bubung? Ani mau hasulin do tipra. Bu kelas apa itu? Kelas 8 reporian. Tini ni pungo je जों मिया सारि गनो खबर मांखा मानै जे धर्मसा ब ट्रेन्सफार अंखा अन्य स्कुलो धर्मसा जीवन सरदार एसबी स्कुलो टीचार इंचार्ज खालायो बिनि छात्र छात्री रक खूब एक्टिव होनै सङो जोंनि धर्मसादनो बुनि बागै बावनायो जे धर्मसादनो स्कुलनो पुनराय आरो ओरैनो तंनि अंथों इनके अन्य जेकुनु टीचारनो बाव सयो बयो लांमानो होनो किन्तु अबनो ओरैनो तंथोक नै बाकयो इनके जों फुङावनो फायैनाय 7टा 7:30 8टा दिगि फायैनाय अनेके सयरमाखा अनेके सयरमालिया ऑफिस रूम फाया जों ऑफिस रूम फायैनाय सयरना नायै इनके बक अ खबरनो खोनागैनाय बक जे जों धर्मसा ट्रेन्सफार अंखा अब आनबो संखा आंबो साखा बावनो ठीक अब ट्रेन्सफार अंखा जे बक अबनो जत क्लास रूम न बक लग रखा इनके तिनी स्टाफ रूम ऑफिस दंनाय अबनो बक लग रखा जे जों आन्दोलन जों खायनाय जों नाङो नै अबनो बक साखा